Merhaba, ama sigaram sana 좋아해 만나볼 시간인가요? रलै बाबा दसे उन्दुबावनो मानो सुख होआलै नोंसोरलाय उन्दुनोलाय 하마리 야바 이시방 우운두네 दहायनो सोरांदों आरो दाहालागै उन्दुना थाबाय थाबा मा खामानि मावनो हानो नोंलाय मा फरायनो हाबावनो टाइमानो जाखाबाय दिसं फरायसालियाव थांनायनि बालायलांथारलां एफा थाब थाब सिखारनानै मा खामानि मावनो मा मानो फुङाव इस फरायनांगौ गैया होमबा नोंहा मा खामानि थानो नोंहालाय फरायनांगौआनो खामानि आरो नोंनालाय फरायबाय थाबानो जायोना फुङाव सिखारनानै थां मोखांफ्रा सुहै आरामनो साहा लोंबाय जों दहाय फुङावनो दाहालागै साया गुसु जाबाय बे सौराय एवदोंमोन नोमायाबो बेजोंनो लोंबाय जोंबा सौरायफोरजोंलाय मा लोंबाय बायनोबा बालायलांथारलां सौरायफोरबाथाय आयै माथो सौरायसो एवदों नोंलाय साहाजोंलाय बेजोंनो जाफा मालायफोरबायदि गोथाव लुगैनाङा नोङो मालायफोरनि जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेफोरखौ नुबानो लुगैनो नाङा आफा नोङो न'खरखौबो एसे सान नोंनि नोमफ्रायाबो जोबोद खस्थ' आबाद मावनानैसो फैसा खामायबोयो न'खरखौ खुङो नों बेफोरखौ एसे बुजिनो नाजा आफा नोंसोरनि बुंनाय नोंसोरनि थिननाय गासैबो खोथाखौनो मानियो दिस आंलाय मोजां गथ' बिमा बिफानि खोथाखौ खोनासंनांगौ गेदेरफोरनि खोथाखौ खोनासंनांगौ जाय मानसिया खोनासङो बेसो जिउआव देरहासार जायो दै बाबा मोजां खोनासंनाङा फरायसालियाव थांबाबो दावराव खालामनो नाङा दुस्थ' खालामनो नाङा फोरोंगिरिया जा बुङो बेखौनो खोनासंनांगौ मानिनांगौ होमबासो फोरोंगिरियाबो अनो आरो सासे मोजां फरायसा जायो नों बेफोरखौ मोजाङै खोनासं आंनिफ्रायबो नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि संसार नोंनो आंनि इयुन नोंखौ लानानै बेसेबांबा गेदेर मिजिं दं जोंहा नोंनि नोमफा आरो आं नोंनि थाखायनो जेसेबांबा खस्थ' खालामो नों बेखौ बुजिनांगोन जागोनलै आइ जागोन दे थां ओंखामखौबो लाना फैखादो जाखानोसै आङो जानानै दुगैनानै थांनोसै फरायसालियाव बिमा हा फिसालायालाय फरायसालियाव थांबाय दानिसो जाखां लोंखां थिनहरबाय आं बेखौ मोजां जोथोन लादै बिमा फिसालाखौ गुबुनफोरबायदि आगारलाबायनानै होनाङा स्कुला बेसेबां टाइमाव क्लास जायो आरो बेसे टाइमाव गयो गखांनायनि उनाव बेसेबां गोबावनि उनाव न'आव सफैयो बेफोरखौ जोबोद आन्दाज ला फरायसालिनिफ्राय फैनाया लेट जाबाय बायोब्ला नों सोंबानो जाबाय मानि थाखाय लेट जाबोदों मा मावबोनाय मानि थाखाय बेफोरखौ ना फरायसालियावनो खामानि दङ ना लामा ससेयाव माबाफोर खामानि मावफैदोंमोन बेफोरखौ आंबो न'आव थाबाय थानो सोलाबा दुब्लियावबो खामानि थायो बेनि थाखाय नों न'आव थाग्रा नालाय न'नि गासैबो खामानियानो नोंनि आखायाव थाजोबो फिसालाया मा मावदों मा मावाखै मा खालामफैदों बेफोरखौ नोंहा नुजोबो आरो बेनिखायनो नोंहा बांसिन एसे जोथोन थानांगौ जायो आं बिनि साहा लोंनाय फुंनि ओंखाम जाहोहरनाय बेफोरावनो बायदिसिना गियान होखायो बिफा आंनि बोसोनखौ मानियाबा सोरनि बोसोनखौथ' मानिनांगौ जाखो आंनिनो फिसा आं नायनांगोनथ' आरो नोंहाबो नोंनि खामानिखौ मावबानो जाबाय आंबो आंनि खामानिखौ मावलांबाय थासिगोन दे आं बाजाराव थांनानै फैनि मा मैगं नांगौ खोन्थाहरबानो जाबाय थांब्रबना फैनि आं सान्दुंबो गोसाथार साहापाता दंखायो दाख्लै लाबोनायानो सिनियासो जोबहां जाबाय लाबोना दोनफैखा बेनिफ्राय दालि लाबो आरो गोथां मैगंबो लाबोफा दाय जानो बेदरबो लाबोफा नोंसालाय नागिरो ओरैनोबा स्कुलनिफ्राय फैबा माब्लाबा ओंख्रि गोथाव नङाबा बुरखायनानैसो जाहोनांगौ जायो जागोन दे जागोन लाना फैनि आं Hi Oron Oh hi Rani How are you Oron आं मोजाङैनो दं रानि नोंहालाय बोरैथो दं दासान्दि आंबो मोजाङैनो दं अरन फरायनायफ्रा बोरै सोलिगासिनो रानि आंनि फरायनायखौ मा बुंबावनो अरन आं दसेनो हायो दसेनो बावो बेफोरबायदिसो जागासिनो दं आंनिया मखास्थ' लानो सानो मखास्थ'खौनो लानो हाया बार फरायबाबो मखास्थ'खौनो लानो हाया आङो मानोबा मानो बिदि जादोंथाय फरायनाय समाव सोरबा अनसुलिनि महरा नोंनि गोसोआव जाखांफैयो जानांगौ बेखायनो बेबायदि जादों नोङो थै नङा बेबायदि मानो जाबा जुबा बुंलाबायो नोंलाय मानसियालाय
नङिखायनोथ' सिदा सिदि रागा जोंनाय नुलायथारदों महरखो। नोंनि मोखांखौ नायबानो हमनो हायोब्रा आङो नोङो मा थासारियाव दङ। खोन्थाबा आंनानै जारलासो जाबायहाय आं नोंजों। नों सोरखौ हास्थायो, नों सोरनि अननायखौ लुगैयो, बेखौ आं नोंनि महर मोखां नायनानैनो सिनायो। वाह वाह वाह, आंनि गोसोनि बाथ्राखौ मिथिलायनो हानाय नों महापन्डित जाबायथ'। नोंनि रायलायनाय, नोंनि मेगननि इसारायानो आंनो फोरमायो नोंदि सोरखौ हास्थायो। अरन जाबाय टपिकआ चेन्ज खालामदो। आदै मादैयालाय नोंसाना माबायदि दंहाय अरन? गाहामैनो दं रानि दासान्दि। नोंसानियालाय रानि? जोंहानियाबो मोजाङै दंजोबो अरन। थ' थांदिनि रानि। थेव।